आग्राजोंमोन जिखुनु बेस्ट बे आंना मा बेस्ट ममल' नांनानै मालाय बेना साबसिनबावसो आंना बेस्ट ममल'बाव आयु दा बेस्ट मम बेनाबो वर्ल्ड बेस्ट मम नै जोंहा बेस्ट मोनबाय एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसे फरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर नै दा आं रेडि जाबाय दिनै पेरेन्टस डे बेखायनो जों दा रेडि जादों आरोना आंजों लोगोसे दंबावो आब' आरो कबिरनि बिमा आरोना ओमफ्राय बिसोरथ' थांबाय माने गथ'फ्रा थांबाय आरोना बिसोरो 9टायावनो थांनांदों माने सिगां आरोना बिसोरना टाइमा ओमफ्राय जोंना 10टायाव थ' दा 9:30 जाबाय ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय आरो देलायनाया माथो देलायनो बांद्राय माने देलायग्राबो नंखाया जास्ट क्रिम फोनबाय ओमफ्राय देलायनांगौखौ देलायबाय आरोना लोगोफोर जास्ट सिम्पोल आरोना आंनिया आरो माथो दसेनो जायो बेखायनो बांद्राय टाइम नाङा आरोना देलायनायाव आरो जायफोर दाफबला दाफबो नङा होमब्ला मालाय जायफोर देलायो बिसोरनो माने एडभान्स टाइमखौ होखानांगौ आरोना बिसोरो माने देलायनायाव एडभान्स टाइमखौ होखानांगौ थ' जोंहा जेबो नङा आरोना माने ओंखारनायाव टाइमनि बांद्राय गोनांथि गैया दसेनो जायो 5 मिनिट 10 मिनिटआवनो जों कभार खालामनो हायो आरो थ' बेखिनि देलायनांगौबो नङा होमब्ला जाय देलायग्रा देलायखायो देलायखाया आरोना थ' बेनो लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना दिनै फर्स्ट टाइम पेरेन्टस डेआव आङो थांनो ओंखारदों आंना बेनो आरोना ड्रेसा ओमफ्राय लोगोफोर मोनसे बावनानै दं आरो खोमा मानलायबाय बावनानै दं माने आंना माने पारफिउम होआबा आं देलायनाय बायदि मोना आरोना बे आंनि हेबिट थ' बेखायनो आङो होना लानोसै आरोना आइ जाबाय आयु आंना जाबाय खोबिलमायासो नै आंना बेखौ होबासो देलायनाय बायदि मोनो आहा दे जल्दि ओंखारद' बिराद मटिभ जाबाय नै लोगोफोर बिराद मटिभ जाबाय लोगोफोर बे आंनि बे येल' ड्रेसआना दख'नाया बिराद कम्फर्टेबल गाननाय एरिनाय बिराद मोजां आरोना थ' बेखायनो आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं बिराद मटिभ जाबाय गावनो मावो गावनो जायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं बिराद मटिभ जाबाय र' एसे हामहोनोसै आरोना माने बैसोआथ' थाङा नङा थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय मोदोम जायोब्ला आरो बांसिन बैसोखौ थांनाय नुयो थ' बेखायनो आंबो एसे यां माने सिख्ला जाफिननो थाखाय हालखा खालामसै आरोना एसे वेटखौ माने खम खालामसै थ' बारा लेक्सार होलाबाय थांनोसै आरोना बे इनभाइटेसन कार्डखौनो बावदोंमोन बे नङाबानो जों हाबनो मोना बिमा माहारिया ओरैबायदि बिमानि मेलेम बावग्रा जाबाय आरोना जोंनाथ' लोगोफ्रा फिसाफ्रा थांग्रोखाबाय बिमा सासे दाबो जाया बे बिमा माहारिया थुर थांसै आयं जा फैदो फैदो आयं सोना आयं नै आयं कबिर जा थांसै ना दादा दिदिनि स्कुलाव ना आयं मादैया न'खौ नेदो मादैया थ' जा थांगोनसै बाय बाय मामि लावगि बाय बाय जा थांसै फिसा उन्दै गोनां बायदि मोनलायथारबाय हा बोरो आबा सना आंनि आबा सना थ' अनजालुनि फिसा आंनि आबा थ'दो आबा गावदां देंदें होननायखौ नायहैगोन ना जोंहा ना लोगोफोरजों फैगासिनो जोङो बिमाखौ नेनो हायासै बिमाखौ खारहोनांगौ बिमा लावगिखौ ना जा स्कुलाव थांसै स्कुलाव मम जाबाय नालाय जोंहा वेलकाम खालामबाय जोंखौ दा वर्ल्ड बेस्ट मम नै जोंहा बेस्ट मोनबाय जाबायहाय आगसिजोंना आग्राजोंमोन जिखुनु बेस्ट बे आंना मा बेस्ट ममल' नांनानै मालाय बेना साबसिनबावसो आंना बेस्ट ममल'बाव आयु दा बेस्ट मम बेनाबो लोगोफोर जों फार्स्ट चेयारावनो जिरायदों ओमफ्राय नै स्टेजखौ बेबायदि खालामदों बिराद मोजां आरोना ओमफ्राय जों माने फिसाफोरनि मोसानायखौ मोजाङै नायनो हानाय नुनो हानाय बायदि माने फार्स्ट चेयारावनो जिरायबाय आरो नायदो नै हेपि पेरेन्टस डे
स' लोगोफोर थारैनो नोंथांमोना बरिं मोनबाय जानांगौ आं दा स्टार्ट खालामसै थारैनो जोंना प्रग्रामा जानो थांगासिनो अब्ला नोंथांमोना नायलांदो